हाय लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय ओमफ्राय माबा आरोना जायला मोना खामानि मावनो थांनो नागिरदों आं दा नामखौबो बोरै खारिनो जायगानि नामखौबो आंना सालायानो गिदिङा खारिनोबो अन्ध्र प्रदेशआव ओमफ्राय दा थांनो नागिरदों आरो दायो बेलासियाव थांगोन आरोना बिसोरो ओमफ्राय दा ओंखाम जाखां लोंखां थागोन ओमफ्राय दिनै अनला ओंख्रि संनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं बेखौनो देखायलांसै नोंथांमोननो ओमफ्राय नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नै बेयाव हि माखासेखौ सोखाबाय आरोना ओमफ्राय ओजोंहाय जोंनि गामिनिबो ओजोंनिफ्राय सानै फैगोन ओमफ्राय साथाम जोंहा फंबायाबो थांनो नागिरदों आरोना ओमफ्रायो मैया दाखालिनो दंफैखायो ओमफ्राय सानै फैनो दंबायो ओमफ्राय दा लायनो थांदों दा फैगोन जोंहानाव ओंखाम जागोन ओमफ्राय दा 2-3थासोआव ओंखारलांगोन आरोना ओमफ्राय बेखिनियानो दा ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों अनला संनो नागिरदों आरोना बेखौनो आं देखायलांसै नोंथांमोननो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अनला सोमबाय आं नै अनला सोमदों नैबे खारै सरदोंमोन खारैयानो गवाखै नै दा खारैयानो गवाखैसो नाय थोबसेबो खारैयानो गवाखै जों थोबसेबो न'खरनि माबानो थानायबो थिग गैया जानोबो थिग जायो ब्रयलार बेदरानो नै मोनसेखौ गोदायाखैमोन आरोना बेखौ ओरैनो हरदोंमोन बाखिखिनिया गोदाजोबनाय गोजामोन नोंखौ खुलिदोंमोन खोमा लेखा नायना फैनायामोन माइरं लायनानै नायाखै फुरा जादो माबा रिबिदो सबाय गादो बेदरखौनो माखौबा गोदायालाबानो हरदो माथो जेला बेदरखौनो माखौबा गोदायालाबानो हरदो माथो माबाया इयो मा होनोबा बेदर ब्रयलार बेदर माबा माखौबा गोदायाखैमोन आंखौ माबाबाय हास'बाय बे माइरं बेयो ब्रयलार बेदर आलुजों संसै बेखौ लांखाया गोदौगासिनो जानि सारायाव फिसा जायो नालाय ओंखायनो खान्थायाव संबाय एव होनदो आबैया सोरा अमिदा सेरसेयाव माबाखौ ब्रयलार बेदर है मोनाखै मा दासो होदों नों बेदर जागोन ना नों बेदर जागोन नोङो बेदर जागोन बेदरा मोनबाय
एसेल' जागोन दे ओइ नोंना जाबाय मोनबाय नै बेदरा जानिया बयलार बेदर गोथाव जादों मा हो गोथाव जादों नि माम जानाय आइनिया रासिमि मामा गोथाव जादों मामा हो मामा गोथाव जादों ना जायाखै हादों ना ब्लांकि जिखुना गोथाव जादों ना ओंखाम जानायाव फट'गोन दे फट' थिखांजानो लुबैलायो आरोना नोङो दे जाबाय दे गोथाव जादों ना गाबोन जाखांलायबाय नोंहा ओंखाम नांबावगौ जोंहा रसमि ओंखाम जानाया मा जाखैयो बेदर रानि सायावनो ओंखाम जाखांदोयो जाफांबाय लेसुनिसो खाब्ला सिब्ला मोसासोन हदाय फैयो जोंहानियाव ओंखाम जानो ओइ आनजादु भाल'सिना नाय आनजादु फाग्लि अबेनिबा मिथिया हारसिं फैबाय थायो ओंखाम जानो जोंनि सकआव थायो जों जाखांबाय ओंखाम हदाय जाफैबाय थायो जोंहानियाव ओंखाम अबेनिबा इयो थांनो ओंखारगासिनो खासे खानै खाथाम बाहेराव सासे दंबायो ओमफ्राय आरो इसानाव सानै दंबायो बिसोर गासै 6 जन खासे राजा लागोन खोमा इखो नायहायबो दं हिया लक्ष्मी नों बाबा थांबा बोरै गाबगोन हो बाबाया थांबा बोरै गाबगोन नोङो इसोरो आइखि बोग्रो जायगासिनो सानै थांनो गोनांनि आरज खालामनो नागिरदों लाइन गसं आंना फालि गैलालै मबा थाबाय थांनो ओंखारबायनाय जायलामोन हाय निकिता दासो थांबाय इसोर गासै 7 जन लामाया लागि दोननोसै जोंबो थांनो ओंखारदो थांनो ओंखारबाय इसोरो बादो माबादो गाखोदो दे इदि सांगोन नोङो इदि सांगोन गाखो नोङो थांला नोंरा नोङाले थांदो Mari di balik. Awasan. Mana? Ini babe ini. Papa ho, papa.
मा जाखो रे ड्राइभारालाय बाय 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 थांदो बाय बाय बायलै मालाय एसे सेंग्रा मानसि मोजां Gimana sih terus kalian cakap ya? Cakap Indonesia. Tak dong lagi mana sih? जेला मोना थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला साबस्क्राइब खालामाखैबा रश्मि बाय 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 दे बाय बाय दे बाय बाय दे दे बाय बाय